Hai लोगोफोर जोङो दायो माजबाट टाउनाव थांनो ओंखारबाय आरोना। नै लोगोफोर आं इयाव आंगुरथि बानायहोदोंमोन आरोना। बिनि उनाव ड्रेसिं आयनाखौ नायनायमोन आं मा डिजाइननि दं होननानै। बेयावनो भिडिअ दसे लाबाय, लाखांनायनि उनाव पक'रा जाबाय आरोना जोङो। चिकेन पक'रायाबो इसा गोथावमोन ना लोगोफोर, वाव जा टेस्टिखामोन। जोंहा नै दिबिकायाबो होदों जानाया। जा गोथावखामोन ना पक'राया। नै कालारिंआबो जा साइसखा अन्थावथावनो। बिनि उनाव नै मोनाबाय लोगोफोर, न'आव थांनायनि टाइम जाबाय। नैयावनो जादोंमोन आरोना जोङो। बेहाय दसे खरसा खालामबाय आरोना लोगोफोर जोंना मार्केटाव। नैबे आइया मैगं नायबाय थाबाय। बिनि उनाव आं जा मोजां बेग फसायबायना, नैबे बेगखौनो लादोंमोन आरोना आङो लोगोफोर। मादि नुदों कमेन्टआव खिन्थाहर।